प्रमद बर'नि मोनफ्रोमबो बाथ्रायानो नंखाय। टेट उथ्रिसारनायफोरखौ बिटिसि सोरखारा थिसननो गोसोआनो गैया। प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा खुद्रिबाय, बेखौ रावबो होबथानो हानाय नंला। बिएलटिनि गिदिर केसफोरखौ बोखारनो हादोंमोनब्ला एनडिएफबिनिखौ मानो हाया? रिहन दैमारिनि सोंथि। रबिबारखालि उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय भरला भिसिडिसिनि जराफुख्रि कलबारि गामियाव बिपिएफ हानजानि जयनिं हाबाफारि जालाङो। बे हाबाफारियाव आसामनि बारग' मन्थ्रि एबा उदालगुरि जिल्ला बिपिएफ हानजानि आफादगिरि रिहन दैमारिजों लोगोसे जिल्ला आरो प्राइमारिनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांनि रबिबारखालि भैरबकुन्द ब्लक जराफुख्रि प्राइमारि सिंनि कलबारि गामिनि गुबुन गुबुन हानजानि सा 50निबो बांसिन आदिबासि हारिनि सुबुंफोरा बिपिएफ हानजायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा प्रमद बर'नि मोनफ्रोमबो बाथ्रायानो नंखाय, टेट उथ्रिसारनायफोरखौ बिटिसि सोरखारा थिसननो गोसोआनो गैया, प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा खुद्रिबाय, बेखौ रावबो होबथानो हानाय नंला, बिएलटिनि गिदिर केसफोरखौ बोखारनो हादोंमोनब्ला एनडिएफबिनिखौ मानो हाया होननानै सोंथि खालामो। आरो इउपिपिएल हानजाया न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरनो खोथा होनाय बायदि 3 बोसोराव सासेनोबो साख्रि होनो हायाखै, सेल्फ हेल्प हानजाफोरनो 75,000 रां होगोन होननायाबो होनो हायाखै, जायनि थाखाय रायजोफोरा प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ गोजोननाय गैला। बेनिखायनो रायजो राजाया फिन बिपिएफ हानजाखौ सोरखाराव लाबोफिननो दिनैनि सानाव हेफाजाब होफैनायजों लोगोसे बिपिएफ हानजायाव जयेन जादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय भरला भिसिडिसि सिङाव नैबे कलबारि नैबे गामियावहाय आदिबासि बिसेसकरि आदिबासि सम्प्रदायनि जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जयेन खालामदों। बे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा। आरो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोर दिनै बिपिएफ राजनिति हान्जायाव जयेन खालामनो थाखाय ओंखारदों। जों बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै दिनै जोंहा सरकार गैया, अब्लाबो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव रायजो राजाफ्रा बेबायदिनो गोबां जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जयेन खालामदों। बिथांमोना नुहुरदों आरो मोनसे अभिज्ञताबो दंखायो। हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बिटिसि सरकार सलायबाय आरो हाग्रामा महिलारिनि दिनाव मा खामानि मावबोनाय बे गासैखौबो दिनै माने प्रमद बर' मावनायजों एसे रुजुयो रायजोफ्रा। नुबाय जे हाग्रामा महिलारिनि तुलनाव प्रमद बर'आ जेबो मावाखै। जिहेतु बे बोसोरथामाव जेबो मावाखै, रायजो राजाहा नुहुरखाबाय जे बिथांमोना जेबो मावनो हानाय नंला आरो बिसोरजों थानानै जेबो लाब गैला, बिसोरनियाव जेबो आसा भरसा गैलिया। आरो बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिसोरो मोजां नुहुरदों आरो बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जयेन खालामदों। आरो जयनिं खालामबाय थादों होननानै खालामबाय थादों होनना बुंदों, मा बुंनो सार बेनि? बेयावथ' दा नोंसोरबो नुबाय, मिटिङावथ' नोंसोरबो दङमोन। बिसोर गावसोरनो बुंदों जों थांनाय बाराव इउपिपिएलजों दंमोन होनना बिथांमोना स्वीकार खालामदों गावनो। आरो जोंबो मिथिगौ बिथांमोना इउपिपिएलआव दंमोन। बिथांमोना सिम्पल मानसि, साधारन मानसि। गोबां प्रलोभन बिथांमोना इलेक्सननि सिगाङाव होदोंमोन, गोबां परिबर्तन लाबोगोन होननानै, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै, आत्महायगतफोरनो 75,000 कोटि थाखा होगोन होनना बुंनानै। बिथांमोना बे बोसोरथामाव नुबाय जे थाखा फैसा होनायाथ' बादानो, साख्रि होनायाथ' बादानो। बिथांमोननि मोखांखौ बिथांमोना नुवाखै, बिथांमोनखौ सिनायानो बिथांमोना। दा बेखायनो बिथांमोना दुखु फोरमायदों। दा बेखायनो बिपिएफआव जयेन खालामदों। जोंनि मानसिखौथ' जों मालाबा जयेन खालामाखै। आंथ' दिनै खैराबारियावबो दंमोन। खैराबारियाव प्राय 1000 मानसि दिनै जयेन खालामदों। मैया कालाइगावआव आं दंमोन। कालाइगावआवथ' प्राय 1500नि बारा इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय फैनानै जयेन खालामदों। बेथ' नंखाय नङा, रायजो राजाफ्रानो नुजोबदों, सिनाय मोनो, मोजां मानसि जयेन खालामदों। बहा बिपिएफआ गावनि मानसिखौ जयेन खालामो? बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? बयबो मोनसे आसा लानानै परिखाफोरखौ होयो आरो गभर्नमेन्टआबो कमिटमेन्ट होयो जे नोंसोरो जुदि मास्टार साख्रि मावोब्ला, मास्टारनि मावोब्ला टेट परिखा पास खालामनांगोन। दिनै बिथाङा बहुत खस्थ' खालामनानै बिथाङा टेट परिखा होबाय, पास जाबाय। मोनाबाथ' दुखु मोनगोन, खुद्रिखागोन। बे सरकारनि दायित्वमोन। दा गोबां जोंनि स्कुलफ्राव जुदि नायोब्ला गोबां भेकेन्ट पस्ट दङ आरो माने बहाबाथ' मास्टारानो गैया। दा बेफोराव होनो हायो इच्छा खालामब्ला सरकारा। दा सरकारा बेफोरखौ होनायनि इच्छायानो गैया। जोंनि शिक्षा बेबस्थाखौ बेसेबां मोजां खालामनांगौ बिसोरनियाव दायित्वआनो जुदि लायाब्ला बहा मोजां जानो। दा बेखायनो टेट जायफ्रा पास खालामना दोङो बिथांमोना खुद्रिदों आरो नियम मथे बिसोरखौ होनांगौ आरो माहाबा नङा माहाबा बिथांमोनखौ एपइन्टमेन्टखौ होनांगौ।
बिसोरो खुद्रिबाय थादों अबाव फार्स्ट दा लास्ट जाना दं होनना बुंदों बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो प्रमद बर'नि खोथायाथ' माथ्र टेट टिचारफोरल' बुङाखै बिनि मोनफ्रोमबो खोथायानो मिसा बहाथो हसा खोथा बुंदों बेलाय रायजो राजाखौ इलेक्सननि सिगाङाव मा बुंदों बेलाय बिराद गिदिर मोनसे परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन बिटिआर सुक्तिनि जुगेदि गोबां जौगानाय खामानि जों मावगोन होनना बुंदोंमोन बिराद गिदिर गिदिर अनुष्ठान प्रतिष्ठाननि खोथा बुंदोंमोन न'खर न'खर साकरि होगोन होनना बुंदोंमोन महिला आत्महायगतफोरनो 75,000 साकरि होगोन होनना बुंदों बहाथो होखो फालाय बिनि मोनफ्रोमबो खोथायानो नंखाय मिसा बे मिसलिया मानसिखा जोंथ' सिगांनिफ्राय बुंदों प्रमद बर' सासे बिराद मिसलिया मानसि बिनि खोथाफोरखौ बिसास खालामनाङा दाथ' प्रमान जाबायना जों बुंनायफोराबो दा बेखौ रायजो राजाफ्रा नुखाजोबदों मिथिखाजोबदों बेखायनो बिसोरनि सायाव दायो रायजो राजाफ्रा इतिमধ্যे खुद्रिबाय आरो बेखौ रावबो होबथानो हानाय नंला आरो माने ग्रोनांगोन होनना बुंदों बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो बिसोरथ' बिजेपि सरकार दोङो ना बिजेपि सरकाराथ' आसामाव खालामगासिनो दं ना मानो बेखिनि लाबोनो हाया बिसोरलाय हायाब्लाथाय मानोथो दायथ' लादों फालाय हंगारना होबानो जाबाय ना बेलेगा सालायगोन ना बेखौ जुदि लाबोनो हायाब्ला मानोथो थादों बेलाय पावारावलाय फालाय हंगारना हो बेलेगा सालायगोन मालाय लाबोगोन बेलेगा दाथ' जोंनि गथ'फ्रा मा अबस्था जादों मास्टार गैयिनि थाखाय सोलोंनो मोनाखै दा जोंनि जाथिया मा जागोन भबिष्यत मा जागोनफ्रा जोंहाथ' जोंनि मानसिफ्राथ' भबिष्यत जेबो खोमसि जुदि मास्टारानो जुदि गैयाब्ला जेबो सोलोंनो जुदि मोनाब्ला बिसोरनि अबस्थाया मा जागोन माने दा बेफोरखौ सिन्था खालामनो रायजो राजाफ्रा बहुद आसा खालामदोंमोन आरो आबसुनि लिडार हिसाबै माबा मोनसे खालामनो हागोन होननानै खालामदोंमोन दाथ' उल्था जाबाय दा जोंनि इयुननि जोलैफ्रा माने खोमसि आरो जेबो नुहुराखै बेखायनो जों रायजो राजाफ्रा खौसे जानांगौ ओंखारबोनांगौ बेखौ प्रतिबाद खालामनांगौ बेबायदि सरकार जोंनो नाङा बेबायदि लिडार जोंनो नाङा जेबो मावनो हायि लिडारखौलाय मा खालामफालाय जोंलाय मोजां लिडार लाबोनांगौ मोजां सरकार जों दानांगौ आरो दायो गबिन्द चन्द्र बिथाङा मोनसे खोथा बुंदों सार बेयो बुंदों बे फाउन्डार अफ एक्स एनडिपिनि रन्जन दैमारिखौ लाबोनाय बा बिसोरखौ रिलुसनाबो जोंनि खालामदों मा बुङो सार बेनि बेलायाव दा बेखौथ' मा बुंगोन गोरों हिसाबै बुंदों ना रोङा हिसाबै बुंदों बिएलटिनि समाव गोबां गिदिर गिदिर केस दंमोन आरो माने जायखौ हाइनेस्ट क्राइम होनना बुङो बेफोरबायदि केसखौबो बोखारजोबनो हादों मानो हायि दं बिसोरो केसखौ मोजाङै माबा खालामथोंलाय आसाम गभर्नमेन्टआ बुंथोंलाय जोंहा जेबो आपत्ति गैया बिसोरखौ बेल होनायाव नाल' बुंथोंलाय बेखौ मानो बुंहोनो हायाखै बिसोरो माने हायि दं सरकारनिफ्राय मात्र सरकारि उकिला बुंथोंल' जोंहा सरकार हिसाबै बिसोरखौ जामिन होनायाव जेबो आपत्ति गैया होननानैल' बुंथोंलाय माने हायि दङ बिसोर सिगनेटरिस खनसे लाबोबाय पिस माने एकर्ड खालामहोबाय दा बिनि थाखाय मानो हायि दङ बिसोर सिन्था खालामाखै नाजायाखै बिसोरो एबा रोङाखै बिसोरो बिएलटिआथ' मोनसेबो केस गैला लोगोसेनो कलबारि गामिनि आइजोफोरा बिपिएफ हानजायाव हाबनायनि उनाव ओरैबायदि फोरमायो কাৰণটো এইটো হৈছে যে আমি ট্ৰেক্টৰ পাৰ্টি আছিল আগতে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিত আছিল এতিয়া নাঙৰ পাৰ্টিত সোমাইছে কাৰণ আমি বহুত কৈয়ে আছিল মানে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিতে পইচা দিম কিবা এটা সহায় দিম বুলি কৈছে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিয়ে নেকি দিয়া নাই পৰিৱৰ্তন আনিম বুলি কৈছিলে আপোনালোকে পৰিৱৰ্তন দেখা পাইছে নেকি দেখা পোৱা নাই পৰিৱৰ্তন দিব বুলি কৈছে নেকিতো দেখা পোৱা নাই দিয়া নাই পৰিৱৰ্তন কি দেখা পোৱা নাই এতিয়া চাকৰি দিম বুলি কৈছে ঘৰে ঘৰে সহায় দিম বুলি কৈছিল পইচা দিব বুলি কৈছিল ঘৰ দিব বুলি কৈছিল চাকৰি দিব বুলি কৈছিল এইটো দিয়া নাই আৰু